जों थानानै खहाबसो गारदों नै ना रानग्राया आब' माइनाव जिनैना हेल' फ्रेन्ड्स जोंनि बे गार्लस सेलाराव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय जोङो फैदों जाहैबाय मैसुर बास स्टेन्डआव ओमफ्राय जों थांनो नागिरदों जाहैबाय आदैमोननि हटेलाव फंबायखौ हटेलाव दोनहैनो थाखाय दिनै फैदों जों आदैमोनजों मोनगोन दिनै जा गोबावनि उनाव मोनलायलायनोसै दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायबाय थाबानो जाबाय जों लोगोफोरा फाइनालि लोगोफोरजों सफैबाय कारावाली सी फुडआव आदै बेंलायनि हटेलाव हटेला माबायदि फाइनालि आदैखौ मोनबाय नै जा गोबावनि उनाव लोगो मोनदों आदैखौ माने खाथियावनो खेबगोन आं नोंखौ आयौ बुजोब्बाय जा गुफुर जाबाय थानानै न'आव गोसोम जाखाबायमोन हा औ फुरदों गुफुर जाबावबाय जाहैदों आदै बेंलायानो दा जों एन्ट्रि खालामसिगोन सिङाव नायनोसै माबायदि सिङाव साफाथ' मैदेर दंगलायो बर' लोगो मोनलायबाय जोंहा सासे लोगो बर'नो बेबो आदै बेंलायनियाव मावो दा जों सिङाव नायनोसै माबायदि औ बानायग्राया नै सिङाव माबायदि सिगाङाव थांबा हाबलांगोन होननानै नों संग्रायावहाय नायनोसै बिनि संग्राखौ माबायदि नों संग्राया बाहाय जायगाया नै बे बेदर हायोदां दाबायाबो चाइनानिसो ओमफ्राय रुमालाय वाय रुमा बैयावसो भिलेज खाथियाव जों दाख्लै मोसानायनि ओरैजाय गार्डेन नायनोबा ओरै बिदिनो गार्डेन दंनो नायनोसै माबायदि गार्डेना नों बारग्रायावहाय ओमफ्राय आं बारग्राया बैलाय गाव बारनाया जा मोजां थानो मोननांगौमोन बिदियाव खाथियाव रुम थाबा बेहायनो बेखौ थानांगौमोन आरो रुमा गाव बारग्रानो फेसबुकआव नुदोंमोन बिनि बारनायखौ गेलेनोबो मोजांथ' जों गेलेनोसो मोजां जाबाय लोगोफोर नै गाव बारग्राया प्रेक्टिस खालामो खोमा फुं फुङाव पार्टि जायनो बाहाय बाहाय रुम दंनो ओमफ्राय थायाखै आदै बेंलाया एकथासिम बाहाय पार्टि जायनो ओंखायनो बादों आदै बेंलाया बाहाय थानो थाखाय दख'ना साइजसो गानबाय आं नायगोमोजोबगोन होनदों बे सासे बर' लोगो मोनबावबाय आं हिनजाव सानै साना उल्था ओंखायनो मोलेले नुदों ओइलाय फैबाय हनै बर' फैबाय सानैबो हाय आब' मा ओंख्रि जानो नागिरदों लाजिबायसो मा ओंख्रि नोंखौ दिन्थिया दे साम्बार कानाडाफोरनि आहाबना नामा माइनाव खालि माइनावल' आंनि लोगो बायदि नोंखौ दिन्थिना दा ए नोंनो मोखां गोसोआव गैला
बेबो सोर दङ आदै जोंहा सानै थायो बाहाय बेना नाङा आदैना नाङा नामखौ बावलायलाय खाथियाव थालायलायनानै आरो सान्थिराम दोमै अरनाया दोमै राजा दै लाबोजेनबाय जोंना आबो माइनावा माइनाव मेरला लोगो दं बेहा मालाय हजोंबो दङ ओंखायनो दहाय होनदोंमोन फैबाय जोंना नै आदैया आयौ बिना नुडल्स बाव दिनजालाय आंना नुडल्स एकदमबारे चाइना बायदि बे गबि मोनस्रोन जासैदा नोङो जोंना रानग्राया आब' माइनाव जिनैना ओमफ्राय खबर जानो हागोन नोङो एकदम बुंलांजासिगोनलै दा न'आव ओंखाम जाहैनांला जों खालामो दा मैयाबो दायो रोंदों नों बेसे जामा होमबा नों बुरजा नांगौ थांनोसै बाहायनो आं हायना लानोसै दोनदो नागिरनांगौ बिदिनो जाग्राखौ दा सुरु खालामसै जानायखौ जोंना फंबाया जाग्रोबाय आंना आलदा नुडल्स ओमफ्राय गबि ओमफ्राय बाबाना बिनि नामा गबि मनस्राय ना मा होनो ओमफ्राय बाबाना चिकेन बिरियानि आलदा ओमफ्राय बेना बे जागोन ना जाया साखो जाया चिकेन बिरियानि साखोनाबो चिकेन बिरियानि बिसिना आलगा ओमफ्राय आं जानो हायिनि बिसिनो एसे एसे होबाय बाबायाबो जाबाय नै फाब्राखौ जालां दायो मोनायाव ओंखामखौनो जाखाला आङो सुरु खालामसै जानायखौ जादो नोंहा मोनसेरायखौ लाबोबावगौ आरोबाव दाबो जाख'नो हायाखै बेखौनो नों संदों दा नों संदों दा आरो बेंगलि संदोंनो नै लाबोबाय मा नाम बे चिकेन ललिपप चकलेट ललिपपखौ मोनजादोंमोन खिन्थु ओमफ्राय बिदिखौ मोनजाफेराखैमोन आङो दिनै फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम मिथिखायो बियो जोंखौ मोनजाफेराखै होननानै लाबोगौ आरोबाव एफा बुरजा बुरजा ओंखामानो जानो हाला बे साखोनि बे बाबानि एफा बुरजा बुरजा लाबोबाय सानसे जानोसै बेखौनो बेखौ संदों आदै बे सासे आदैया संदों जों दा जागासिनो ओमफ्राय जों दा जागोनसै ओमफ्राय दाहाय मोनलायलायनोसैलाय लोगोफोर थांनाय समाव बेबो जोंनि जाफाबाय बेहा बायनो थासिगोन मालाय गुफुर जालायसिगोन एकदमबारे चाइना बायदि होबाय नै गाबो जानाया साम्बारसो मोनजायानो जानोबा न'खौ जा ललिपपा साम्बार मोनसे मोनसे लांसै ने ओंखामाबो दा पेकिं खालामजोबनाय माखासे जोंजों जाफाबाय आदै बेंग्लिया जों न'आव जाबाय थायोमोन नालाय जोंजों थानानै खहाबसो गारदों नै माथो जाम जानो दंमोन नोंहा मुसिबाय एबारनियावसो लादों फाइनालि जाखांबाय लोगोफोर जाजोबनो हायासै ओंखायनो सनियानि थाखाय लांबाय दा नावा सनिया बाब्राखौ जाखेन्दाखौसो लांबायसो जों दा थांनो नागिरबाय फाइनालि जों दा थांसै मोनफिनगोन आरोबाव सनियाखौ सिरियाखानायाव फैबा हाबलांगोन सानो थांसै सानो फंबायखौ जों गालांसिगोन बाहेरायाव ओंखारबाय जों दा बेनिफ्राय अट'जों थांनांसिगोन बास गाखोनोसै जों फाइनालि थांसिगोन अट' गाखोनानै बाय बाय बार्डेआव फैना फैया 20 तारिखआव माला फेब्रुवारि औ माबे नायदोल' मा गोलैयो जानो नायगोन